কারণ তাকুরো বুকুরো বসক মইতনার দে ৭৫ বছর ১৮৪ বছর নিচিনি হা দং মানে जों ৭৫ বছর সাগনি হাওনো চাকরি খাইও অফিসার খাইবো বইনি তলাবো जों रिक्शा ड्राइभारनि तलाबो जों हुक खाइचावै गृष्टि खाइचावै व्यवसा खाइचावैबो व्यवसा कतर खाइमिया जों बइनि तलाबो चिनि हाव बैसि कतर व्यवसा खाइयो जों राजनीति खाइबो खरचा खरनै तंगो जावो राजनीति खाइ किसादे मासा जाना होनाय हामिया साव सागनि दफानो याबो बरम बइनि तलाबो जिन दफानि जरा राजनीति खाइनाय ताबो किसा बिचा हामिया साव किसादे मासा जाना बरम बइनि तलाबो माता जावो पखरक जामाया बरम बइनि तलाबो तंगै किसा सा हामिया साइदे किसा मासा नायनि सि बहक जारे समा खाइजो राजनीति खाइबो जों बइनि तला চাকরি খাইব বইনি তোলা ব্যবসা খাইব বইনি তোলা সমাজ রক্ষার না বাগিব কাস্টমারি ল পর্যন্ত ঠিক মতো মাই जों বইনি তোলাও মা তো हमने बागै जों दिनै जत ताकुते बुखुरक जानि जाबो साबतिनो जों हामजागो लेखा फरायरो गाहाम जारनानै चेष्टा खायो गरै फानंथों ग्रां फानंथों गाहाम स्कुलाव रहानानै चेष्टा खायो निजेनि बसाबतिनो साख्रि मारनानै चेष्टा खायो निजेनि बसाबतिनो नक ताङै कलांगो निजेनि बसाबतिनि बागै रां आजेलायो कियाबा जे बसानो जों हामजागै आमसके खायो दिनै जे जों बिरमान मान तंमानि सिलायफानो सालसा जखन जों अ हानो तो मुरुगै तङै मिया सालसा जखन हाया करि थांनाय सालसा जखन जों हाया करि थांनाय आप्र अ जे नों नक तां क्लांमोन नि बसानि बागै अ नक किनि बसामादो मा तंना बय बेदे सेगै नाजाक साखमागात सेगनो हाय ओ दै सिन्द्राय सेगनो हाय नों जे रां आजै कलामोना रांनि बसानि बसादो बुक मा खायनो बयदे सेगै नालांनो आ हानो आगिवा उदयपुर आगरतला तेलामुरा सेगै नाजाक हाय नों जे बनो चाकरी खाते हमना चाकरी ता बुरं बुरं बुसेगै ना पयो आबो बयदे ते बुसेगै ना ते केसन को नों ऑफिसर लैबो रिक्शा ड्राइवर बाय थाब्रा जागैबो सिरिं सिरिं दमा तंनो एसडीएम सुक्रा बुथार जागैबो कुन बिचार मायang हाय दिनैबो खरकसा पुलिस खायतैबो हुक सित्रा हिजाबो खरकसा बोरै आगरतला टाउन थांगांगाके रं फ्रेक्सन नाय इप्टिजिं खायजागो दिप्रासा हेनै साग नांजागे इउनिभार्सिटी फरायनाय दिनै दिप्रासारो दिनै जिने दिप्रासारो आगरतलाबो नक ताङै तङैबो बो समायजानि रै रहर जांना कुन ग्यारेन्टी गैया माइके ग्यारेन्टी लेस बाबे जों मा दं